बिमुं बिखानि दावबायनाय नोंनि मुङा बारजों लिरजादों गोसोनि दावबायनाया नोंनि लामायाव दं नोंखौ लोगो मोननायनिफ्रायनो मुलुगा सोलायबाय मोनायावबो फुं बायदि मोनो नोंनि मिनिनायाव आंनि गोनखौ दोनखोमायो नों आंनि संसार नों आंनि मोजां मोननाय नोंनि मेगनाव सल'फोर दं बेफोराव आंनि गासैबो हरफोर दं जेब्ला नों खाथियाव थायो अब्ला गासैबो मोजां मोनो नों गैयाब्ला गासैबो अधुरा बादि नुदों बे बिखाया नोंनि जाबाय नोंनि मुङाव गोमाबाय आंनि हाआव नोंल' दं आंनि मोनफ्रोमबो बुब्लिया नोंनि जाबाय बे बिखाया नोंनि जाबाय नों आंनि सिमाव उन्दुयो नों आंनि जिउ नों आंनि इसोर जाबाय नंगौ खोनासंना नों आंनि भाइब नों आंनि जन नों गैयाब्ला जिउआ मोनसे सिरि फन बायदि मोनो हर गेजेराव रायज्लायनाय नोंनि मिस इउ टेक्स्ट आंनि गोसोआ बुङो नोंल' उननि नोंनि मेगननि जोंनाय बेयावनो आंनि बोहैनाया नों आंनि रानि आंनि राजा जयै सना जों गासैबो सासन खालामनो हायो नंखाय मोजां मोनलायनाय गैया बेयाव गासैबो सैथो आं नोंनि थाखाय गोसोनि रावखौ लिरो बे बिखाया नोंनि जाबाय नोंनि मुङाव गोमाबाय आंनि हाआव नोंल' दं आंनि मोनफ्रोमबो बुब्लिया नोंनि जाबाय बे बिखाया नोंनि जाबाय नों आंनि सिमाव उन्दुयो नों आंनि जिउ नों आंनि इसोर जाबाय आं नोंनि मुङा बारजों लिरजादों गोसोनि दावबायनाया नोंनि लामायाव दं नों आंनि जिउ नों आंनि इसोर जाबाय